Hmm, like that, Sumit, सालथे गुड मर्निं बा सालथे गोदान गोदान नायदिजिना माजों मा फैखोरा गुड मर्निं सना लाइक डान थेंक इउ सालथे लाइक डान गुड मर्निं सुमित गुड मर्निं नों गुड मर्निं नांबाय ने आंबाय माथो गल गल नोंना गल गल नङा सालथे नायनो र' सालथे प्रफाइल सोलायबाय माने बा माथो सालथे प्रफाइल सोलायलायनानै एसे हिंसां सानदों माथो माबा मा होनना बुंगोन एकदमबारे सिंगार बायदि फिल्मनि एक्टर बायदिसो नुबाय आङो आंनासो जाखोथाय होनदा ओइ नोंनासो जाबाय आंना जायाखै गल गल आंनाव थिगानोखा नै आं माने र' आं ब्रास मारिनोलै
दे अन हरबाय थालाय आं खामानि मावदों मोनसे फिसानो।
आइयौ नोंल' आरो ना अनलाइनाव रावबो गैया नामा? अनसुलि फैदोंमोन आरो ना लाइक दानना होदों आरो ना ओमफ्राय रावबो गैया। आं माने एसे बेस्थ'लै मिथिबायना बुहुत गाज्रि दङ दायो। हेल' एभ्रिवान दाना रावबो गैया होला। No, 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 no. Okay.
बारे मा होनना बुंखो ओइ दादा मोखाङा एफा लेथ्रा नामा इसां टाइम सुदों दाना नङा आं मोखां सुवाखै माने माबा मा होनना बुंगोन नोंसोरनो थिंस' मा सानसोरां दैमारि फैबाय ओटबि फैदो हाय सनजित मरा जाला होनना मा सिरि माबालै मा होनना बुंगोन हाबायदोंमोन नालाय हाबायनायाव माने आंहा फैसा दंमोन आरोना 31,000 लांनो फैदोंमोन आरोना हा बायनायाव ओमफ्राय बेखौ सिगनेसार होनांदोंना मिथिबायना लोगोफोर ओंखायनो एसे लेट जाबाय पुर्निमा गयारि फैदों थेंक इउ स माच मा सिरि सिरि ओंखिना सिरि सिरि नङा लागायबाय दायो नै अनामिका आब' मर्निं दों ओटसिबिया मा होनदों आदा ओटसिबि आदा ना फंबाय ना आब' जाखो ओटसिबिया फंबाय रायलाय होआबा थांफिनसै रायलाय खेला होनदां रायलायगासिनो नै खेला रायलायबा पुर्निमाया नायनो र' फट'खौ बारे एम्बु बाप एम्बु माथो इसकी बात सनजित आं आब'सो खेला होनदों आरोना आब'सो नोसिबिया सानसोरां दैमारि गुड मर्निं आगै नों नै सानसोरां गुड मर्निं नो होनना बुंदों ओटसिबिया अ दाना गार' हेल' हेल' खुलुमबाय खुलुमबाय गार' मसलकाम आपको स्वागत है मेरा एलबी में इसके फरायफिनना आङो गुड मर्निं लाइक दान थेंक इउ सो माच पुर्निमा मा सिरि सिरि ओंखि सनजितनो सिरि नङा दे गुड मर्निं आदानो बिबारिया अके गुड मर्निं बिबारि होनदों गुड मर्निं आब' होनदों बिबारिया गुड मर्निं आगै पुर्निमा होनदों अनामिकाया बिबारिया मा होनदों न' सावन आदा सनजित नावदों बिबार अनामिकाया मा खालामदों आगै नावदों बिबारि होनदों आब' मानो बस गैया होनना बुंदों सनजितआ मोखां सुनो थांदों मोखां सुवाखै आङो दहायनो सुखांखानायसो बिबारिया मा होनदों आं बिबार अनन थेंक इउ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ आंनिफ्राय फैयै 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 मा होनो बोरै खबरा मोजां ना होनदों सानसोरा मोजां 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 खबरा मोजां ओमफ्राय गार' एल' मा बिबारा मा होनखो इसके बाद ओइ ओटसिबि मा दांखो देलाय दा ओटसिबिखौ ब्लु होलायनो आरोना ओटसिबिखौ नायनो आरोना ने बबे आङो आंना खेला मा भिडिअ आगारखो इसके बाद गार' ओटसिबिया कमेन्ट दानबाय गार' टिर वेलकाम ब्र' होनना बुंदों खोनायाखै नामा आंनि रायलायनायखौ प्लिज खोन्थाहरलाय खोनाना खोनायाखै अनामिका खोनाना खोनायाखै रायलायनायखौ बिबारि नोंलाय दादा ना फंबाय होनना बुंदों ओमफ्राय जोंना अनामिकाया मा होनदों गार' टिर गुड मर्निं ब्रदार गार' टिर ओइ गाइखेर साहा मोनलोङा ना बुरबकफोर ओमफ्राय बिबारा मा होनो गार' टिर नो होनदों आरोना ओटसिबिया होनदों बिबार होनना बुंदों आरोना ओइ बिबार ओटसिबि कमेन्ट प्लिज कमेन्ट ओमफ्राय जोंना औ आदा ओटसिबिया औ आदा ओटसिबिया होनना मिनिबाय ओइ बिबार मानो बारो नोंना बिबारा बारालै ओटसि बिबार सिस्टारसो नामा होनना बुंदों
ओमफ्राय बिबारा मा बुंखो आं आब'सो साननाय मोनदों आब' सानैसो मोनदोंलै ओरसिया मिनिबाय आरोना औ आं सिस्टार ओरसिबि होनना बुंदों ओरसिया मा बुंखो ए बिबार नंगौ नंमारग' ना मा होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंना पुर्निमाया मा होनखो गोजोन फुंबिलिनि सनाफोर गासैखौबो लाहरबाय आरोना नै अनामिका मा बुंखो ओइ मैसो मासेबा ओइ मैसो मासेबा उखै नों हाला होनदों आरोना उखाय नों हाला होनदों आरोना ओत्सबि ना मिनिबाय जोंना बिबारा ओत्सबिया मा बुंखो दे सनजित मरा ब्लु होलायदों आरोना ब्लु होबाय ओमफ्राय ओत्सबिया मा होनखो सिखारग्रो मोना सोलाबाय नामा होनदों आरोना सोलायाखै ओंखाम जायाखै दासो दै लोंदों नै बिबारा मा बुंखो आंहा प्रफाइल फट' गैया नैलै बिबारा माने मानसिया बुरिरि मोखाङा माने सिथर ब्रेव ब्रेव जानो बिबारि ना बिबारिया प्रफाइल दोनानो बेनिफ्राय ओत्सबिया मा होनखो बिबार सिस्टार गोजोन फुंबिलि दे नों बिबार होनना गाबबाय नो ओत्सबिया औ दादा ओत्सबि गोजोन फुंबिलि होननानै मिनिबाय नि पुर्निमा आब' मा खालामबाय दङ ओमफ्राय जोंना अनामिकाया मा खालामदों दे अनामिका आब'आ आयौ दादा सनजित आंहा सिथर गैया ना सिथर गैयाब्ला माथो प्रफाइल दोनो नागिरदों नोंलाय ओइ बिबार नोंसिनि गामिनि जानाव दानि फैदोंमोन मानसि बिबार फ्लावार गार्डेन अनामिकाया बहा खारखो पुर्निमा गयार मा होनखो आंखौ सैया सोरबा प्रफाइल प्रफाइल फट' होयैखाय आइदि सानदोंमोन नामदां ए आइदि सानदोंमोन आरोना आं हले सोयोलै आब' पुर्निमा नोंखौ सोयो आं सोयो हले आब' पुर्निमा आं नोंखौ सोयो आंजों मिलायनायबाथ' लाना खारबाव सोगौसोमोन आं नोंखौ बेंगालराव ओमफ्राय बिबारा मा बुंखो जोंना दादा सनजित होनना गाबबाय आरो बिबारा नों मानो गाबखो ओमफ्राय पुर्निमा जोंना दुनु कलिजा गुड मर्निं ब्र गुड मर्निं ब्र मस्ट वेलकाम जोंना कलिजा गुड मर्निं ब्र ओमफ्राय जोंना बिबारा मा होनखो बे पुर्निमाआलाय सोर जालायखो होनना बुंबाय नै बिबारा पुर्निमाफ्रा ओमफ्राय जोंना पुर्निमाया मा होनखो आं नोंजोंनो एलबि आव रायलायदों ओंखि नांदों ना नोंजोंनो एलबि आव रायलायदोंनो बेनिफ्राय दुनु कलिजा मा होनखो ओइट लाइक डान ब्र थेंक इउ स' माच कलिजा लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय एभ्रिवान गाइस प्लिज कमेन्ट कीजिए गुड मर्निं आब' पुर्निमा नाम दोनै बिबारा जोंना पुर्निमा आब' मा खालामबाय दङ फुंनि साहा पानि मा लोंखो मा लोङाखै बिबारालाय मा लोंखो मा लोङाखै ओमफ्राय जोंना दुनु कलिजा इसके बाद ब्र साहा लोंबाय नामा लोङाखै ब्र आं साहा लोङा साहा लोंनायनि अयभास गैया आरोना जोंना पुर्निमा गयारिया मा होनदों मर्निं बिबार होनना बुंदों जोंना बिल्ला लाइक दानो थाङालै अबावबो लाइक दान ओमफ्राय
सुपार सुप्रभात मोटू सुप्रभात मोटू हाँ मोटी हाँ बोलो मोटी राधे राधे मोटी राधे राधे बिबारा मा आं अनलि दैल' लोंदों आदा सनजय आंबो अनलि दैल' लोंदों नै गिलासा नै बेनिफ्राय पुर्निमा मा होनखो नों आं नोंजोंनो रायलायगासिनो दं ना ओंखि सनजिनो अके जेबो साहा लोङाखै नामा बिबारा ओमफ्राय जोंना बिल्लाया मा बुंखो किसे हो मोटी मोटू मैं ठीक हूँ मोटी जी और आप बताओ आप कैसे है आज मॉर्निंग मेल भी हाँ मैं रोज मॉर्निंग मेल भी करते हैं तुम बिल्ला अरे बिल्ला अरे बिल्ला ओ मेरी बिल्ला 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 का मीनिंग क्या है रे राधे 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 ऑलबेरी सरकार आलबेरी सरकार राधे राधे बिल्ला जी राधे राधे बिब्रा मा बुंखो आं आं साहा लोंनो हाया दादा आंबो आं साहा अभ्यास गैया जोंना राधे राधे नाम बेनिफ्राय ओथिया मा बुंखो बिबार नों थारैनो जा समायना मार बाट नोंनि बिबारफोरा समायना लोगो जाबाय दे अननानै लोगो जाहरदो नामा बिबार हाब ओथियालाय आरो ब्लुखुर लाखारसो नामाब्रा मानसियालाय ओमफ्राय बिला होनना बुंनो राधे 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 ओके आदा ओट्सबी थेंक इउ नाम दाना जै श्री श्री शिबाय राधे राधे जै श्री शिबाय राधे राधे ओंखाम संदोंमोन दादा अके राधे राधे मोटू मोटू सब्जी अपने घर का था क्या सब्जी है क्या अपना घर का बिबारा मा होनगोन बाहानिथो बेल्ला फैखोब्रा दादा सनजित बिल्ला ओ बिल्ला ना बहुत दूर से आया है ट्रेन से आया है ट्रेन से बिबारी ने बोला है कहाँ से बिल्ला आया बोल रहा है मैं बिबारी को बोला है कि इतना दूर से आया मतलब ट्रेन से आया है झुप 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 बोल के क्या जय श्री कृष्ण राधे राधे हाँ बिल्ला जी राधे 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 मन्दिरा मा होनदों गुड मर्निं हाय सनजित लोगोसेनो लाइक दानदारना बा मन्दिरा मैया खारनानै साला ओमफ्राय बिल्लाया सब्जी नाना जय श्री कृष्ण राधे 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 अरे तुम बोरा का सब्जी ओ अरे हम तुम बोरा ओ बोरा ना बोरा तो मैं बहुत किटी कहते बहुत मिला हम बोरा का सब्जी हम आसाम से हूँ बोल रहा है राधे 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 बिल्ला राधे राधे लाइक संजीत बोल रहा है साइली ने थैंक यू सो मच साइली लाइक देने के लिए राधे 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 श्री कृष्ण जय श्री कृष्ण जाखांबाय नामा आसोल सबाय बिमा जों दा जायाखै गैया खुमब्रासो माबा मन्दिरा खुमब्राजों दाउजोंसो दङ दाउ लकेलजों खुमब्राजोंसो मैया मोनानि जानोबा फै आंनि भाग्य दङ दौना जागोन आङो ट्रेन से
दादा होनना बुंदों ओं बिबार ट्रेनसे लेर गारिजों फैगोन साना बादाम जालांगोन होननाय खोनायाखै नोङो जै श्री कृष्ण राधे राधे होनबाय साइलिनि बोला गुड मर्निं सन्जय बोला गुड मर्निं साइलि गुड मर्निं बेनिफ्राय ओइस मा बुंखो मन्दिरा मामि गुड मर्निं सना होनना बुंबाय बिल्ला बोललाय साइली मिस यू बोल रहा बिल्ला ने साइली को मिस करा रहा क्या हंस रहा है पूर्णिमा ने बोला पूर्णिमा ऑन थैंक यू साइली ने बोला गुड मॉर्निंग बिल्ला बोला है और बिल्ला ने बोला साइली कहा थी बोल रहा है और मुंडिरा ने बोला इट्स बी मॉर्निंग मॉर्निंग टू बोल रहा है हु आर यू बिल्ला बोल रहा है बेनिफ्राय मुंडिरा ने बोला थांगासिनो सन्जय नाना फै फै आं दौना जागोन आखाइखौ हरनो मोना खिन्थु बिल्ला ने बोला बिल्ला आपकी एलबी का टाइम नाम रहा बिल्ला आपकी एलबी का टाइम बोल रहा है ओमफ्राय साइली ने बोला हंस रहा साइली ने उसबी ने बोला मंदिरा ओके थैंक यू हाथ दे दिया है बिल्ला ने बोला आई एम फाइन बिल्ला ने बोला एन यू बोला और मंदिरा ने बोला इट्स बी बोल के हाथ दिया है और बिल्ला ने बोला साइली वीडियो बिल्ला ने बोला जय श्री कृष्ण राधे राधे जय साइली साइली काल नहीं आया इवनिंग में बिल्ला ने बोला साइली काल इवनिंग में नहीं आया हाँ इवनिंग में जय श्री कृष्ण राधे राधे जय श्री कृष्ण राधे राधे अर्शबी ने बोला मंदिरा आई लव यू टू यूट्यूबर सब गुलू गुलू हो गया रे सब गुलू गुलू यूट्यूबर इसके बाद हम लोग वहाँ वहाँ वीडियो ला बोला है इसके मंदिरा ने बोला और सोना होगोन आङो इदि जायोना ब्रा ओमफ्राय धुनु कलिजा मादों गुड साइली गुड मर्निं मनिका सना होनना माने मन्दिरा सना थांबाय दसेनो ओमफ्राय जय श्री कृष्ण राधे राधे बोला कब आया मोरा बिल्ला बोल के हंस रहे अरे वाईटी का वीडियो नाम दो ओके वाईटी का वीडियो साइली ने बोला गुड मॉर्निंग कोलिजा बिल्ला ने साइली बोल के हंस रहा है मंदिरा ने बोला मैं गुलू गुलू नहीं हुआ बोल रहे सब मंदिरा तू गुलू गुलू है सबसे ज्यादा मंदिरा तेरा शक्ल देखने से मुझे पता चल जाता रे मंदिरा मैं सभी का शक्ल देखने से पता चल जाता है वो पर्सन कैसा है वो पर्सन मतलब अश्विनी बुंबाय मंदिरा मम्मी सना माखौ अरसनो होनना बुंबाय ओथिया मिथियालै इयो माखौ अरसनो ओमफ्राय बिल्लाया मा होनदों जय श्री कृष्ण राधे राधे हा जय श्री कृष्ण राधे राधे कौन कौन वाईटी बिल्ला बोल के हंस रहा है मोटू सोका उठाना ना उठा मोटू सोके उठानो दुनू कलेज जानब्ला साइली सा लोंबाय सनानो साइली सा पिया कि नहीं पिया दूसरा है हम लोग का दोनों कॉलेज जाने बिल्ला ने बोला मोटू बदल गया हाँ बिल्ला थोड़ा थोड़ा बदल रहा हूँ मैं और आधा बदलने बाकी है 50% बदल गया और 50% बदलने के लिए बाकी है मंदिरा बुंबाय सोर जाम्बासो होनबायलै नै मिनिबाय ओमफ्राय साइलिया मा बुंगो सबसे ज्यादा गुलू गुलू संजीत मोरा है साइली तू सबसे ज्यादा गुलू गुलू तू सबसे ज्यादा गुलू गुलू करके ही और बच्चा भी मिला तेरा को हम लोग का तो बच्चा नहीं मिला ना मन्दिर उनखो अजा बोराय सन्जिना अजा बोराय नङालै आं माबासो साइन्टिस्टसो आङो बिलाने बोला मोटू मेरा दुश्मन बोल रहे नहीं कब बोला दुश्मन नहीं तुम मेरा नागिन है तुम मेरा नागिन है बिल्ला बिबार ने बोला दादा भी सावधान दादा बिल्ला संजीव बोला रोना नहीं चाहिए बिल्ला बिल्ला ने बोला हम जा रहे नहीं नहीं मत जाओ अभी थोड़ा रुको मैं चाय पीती नहीं हूँ कॉलेज अब साली चाय नहीं पीता है साली दूध पीता है दूध इसके बाद बिल्ला ने बोला मोटू मी एंड माई लाइफ बोला है हाँ और रीना का नाम से क्यों नहीं आता है आजकल तू हाँ रीना का नाम से भाई जय सबसे मेरा देखो मुझे क्या नाम था क्या नाम था रीना तेरा फ्रेंड का नाम और पूर्णिमा ना क्या नाम था तेरा फ्रेंड का नाम क्या नाम था मैं भूल गया रे पूर्णिमा ना क्या नाम था वो तो मुझे छोड़ के चला गया
और आजकल देखो मेरा मोटी अभी तक मुझे सपोर्ट कर रहा है। थैंक यू सो मच मी एंड माई ब्लड। और रीना जी मुझे अभी तक सपोर्ट कर रहा है। थैंक यू सो मच दिल से। जय श्री कृष्ण राधे राधे बोला आं खामानि मावदों दे इनखिनि अके जय श्री कृष्ण राधे राधे अके बिबार सिस्टार अके थैंक यू होनदों नै हारदोबाय बिदलाने बोला जय श्री कृष्ण राधे राधे ओमफ्राय दुनुकुलियानो ए नंगौ साइलेना मिनिबाय आं ऑन खान ओके क्यों बदल दी गया बदल नहीं गया आपका अभी भी बदल आप लोग के लिए अभी भी है। इसके बाद उन्होंने थैंक यू जय श्री कृष्ण बोला ओके बिला श्री कृष्ण मेक्सला गुड मॉर्निंग दारना मोस्ट वेलकम मेसेल गुड मॉर्निंग जय श्री कृष्ण राधे राधे हा राधे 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 बिल्ला राधे राधे साली ने बोला तू जाता है ओयो होटल में गुलू गुलू करने मोरा संजय बोल रहा है हाँ साली तू तेरे साथ गया था ना मैं बिला ने बोला जय श्री कृष्ण राधे राधे दोनों कुले जाने बोला गुड मॉर्निंग अनामिका बाजै सोना साइली बोल के रो रहा है साइली मिस यू साइली आपको मिस करे बिला ने ओ मेरी साइली बोला के मंदिर बामखो मेक्सेला आं फैनायखाय बुब्रा नुजा फैथारबाय बाबा होनना बुब्ला माने गुब्ला नुजाफैथारबाय होनदों आरोना बेनिफ्राय बिया मा होनदों गुड मर्निं ब्र गुड मर्निं बि ब्लग गुड मर्निं बिबारा होनदों दादा सन्जित लाइक डान थेंक यू सो माच दासो आरोना साइली बोला बिल्ला तू कौन है यार बिल्ला मेरा फ्रेंड है। इसके बाद दोनों कुले जाने बोला सर बेले ब्रो साइली आरो ब्रो नों बिलान बोला मे तेरा फ्रेंड हा मेक्सला नों औ मन्दिरा नोंखौनो नागिरबोदों होनना बुंदों ओमफ्राय बिलाने बोला साइली मुझे बहु भूल गया जय श्री राम राधे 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 जय श्री कृष्ण राधे राधे बोला बिलाने साइली बोला हाँ मैं उदालगुरिनिसो आं मरा कलिजा होनना बुंदों नै साइलिया बिलाने बोला जय श्री कृष्ण राधे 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 बिला दादा सन्जित आंना फेमिलिया सोर सोर दङ दादा सन्जित नोंना फेमिलिया आंना फेमिलिया आइ आं ओमफ्राय फंबाय ओमफ्राय बिब' सानै बिलाया मा मोनखो जय श्री कृष्ण राधे राधे मन्दिरा मा होनखो दिनै पेट्रलखौ सोआखै नामा मेक्सेल पेट्रल सोआखै नामा होनो मेक्सेल ओमफ्राय साइलिया मा होनखो बिल्ला तू कौन है बताओ बोल रहा बिल्ला साइली हम जान है ओमफ्राय मेक्सेला बुंबाय गैया मन्दिरा आपकी बिल्ला है हाँ साइली का बिल्ला है बा अके दाना ब्र मस्ट वेलकाम दे ब्र मा खालामदों खोन्थाहरदो दे फुंनि साहा पानि ब्रेकफास्ट वाकिनिवा बि राधे राधे आलबि सरकार हाँ राधे आलबेरी सरकार कौन बिल्ला बोल रहा है माँ मोरा साइली मुझे जाम्बी दादा साइली मुझे जाम्बी नों मन्दिरानो आयौ गैमारा मेक्सेल ना गाबबाय ओमफ्राय साइली मुझे पसने दादा अके साइली बोल गया होनना बुंदों ओमफ्राय मेक्सेला मा होनखो गैया मन्दिरा होनदों साइली हाम जा रहे हो फरायखांबाय ना फरायखोलाय सोलोंना गाबबाय मर्निं नांबाय आं गुड मर्निं मेक्सेल होनदों साइलिया ओमफ्राय मिस इउ अके मन्दिरा गाबजोब्बायनो साइली कल रेकर्ड नहीं किया होनना बुंदों एलबेदा सरकार अके बेनिफ्राय मेक्सेला मन्दिरा जों गुलु गुलु नामा आदा सन्जिदों ओं गुलु गुलु ओमफ्राय राधे राधे बिल्ला अनामिका अन राधे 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 बिल्ला राधे राधे ओमफ्राय मेक्सेलआ बिखौ गारबायबा फिट जागोन आं दाना गारबा फिट जागोन अन थेंक यू सो माच मोटू का ठीक है हाँ मोटू मा ठीक है हाँ बिल्ला हाँ ठीक है मेरा माँ भी ठीक है आपका फैमिली कैसे है बोलो बिल्ला और आपका फ्रेंड का फैमिली बोलो कैसा चल रहा है मेक्सेला मानो मन्दिरा होनदों मेरा मोबाइल नहीं है बिल्ला किससे रिकॉर्ड करेगा मोरा साइली का मोबाइल नहीं है मोटू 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 दीदी किधर है साइली नाम दं हाँ राधे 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 थोद बिबार मेक्सेलआ आंनि आबौसो ओंखायनो
आबौआ इयो आं बिखौ नारा आबौ जायो आयु नारा बिलानेवला जय श्री कृष्ण राधे राधे दादा सनजित कमेन्ट फरायनो हाला नों दाना हागासिनो दं दे राधे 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 मोरा सनजित कल रिकॉर्ड नहीं कल रिसीव है मोरा मिस्टाय राधे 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 मन्दिरा आंनि आबैसो नाम दाना मेक्सेल आगै दुगैया गारा फैबाय नामा फैबायमोन नामलायनाय होनना बुंदों तु बलराय राधे हके रिना रिना थेंक इउ ओमफ्राय मेक्सेला आबौसोनो मन्दिरानि नामै मिनिबाय जोंना बिबारा सनजित मरा जाथा होननानै जाथा ओइ मा जाथा जुथा जाखो नोंलाय नेपालिसो जालायबाय नामा दसेनो ओमफ्राय मेक्सेल साइलिया मा बुंखो रिकॉर्ड नहीं रिसीव है मरा सनजित उरला होननानै अके बिबार सिस्टार मा खालामदों ओत्सबिया बुंदों अ न मेक्सेल बुजिथारालै बिसोर बुजायना होदोलै एसे मेक्सेल बिसोरखौ होनना बुंबाय ने बिल्लाने ओके फिर मिलता हूँ मोटू ओके ओके ओम हर हर महादेव ओके ओके बिल्ला हर महादेव मेक्सेला आबौसो होननानै मिनिबाय ओम हर हर महादेव ओम नमो शिवाय ओम एलबा सरकार राधे एलबी सरकार ओके थैंक यू सो मच रीना मुझे सपोर्ट करने के लिए बिल्ला थैंक यू सो मच मा कमेन्ट फरायलै नों मरा सनजित उरला होनदों औ बिबार दासो मिथिदों नोंहा होनना बुंदों आं हालालै बुजिनो आं बुजायनो मन्दिरानो बुजिनो हालानो कवाटार मोनसे लाबो दानो बुजायना होगोन मेक्सला जोंना कवाटार मोनलोंबानो बुजायगोन जिरायना दं दादा ओत्सबिनदों मेक्सेल ब्र मन्दिरा आंनिसो पागोल होनना बुंबाय ने ओमफ्राय बिबार रावदों साइलिया ओमफ्राय मेक्सेला मा बुंखो पेरफर्मस लाना फैखादों अनामिका बाजैनो नै पेरफर्म लाना फैखादों ओमफ्राय बिबार आंल' आबौ जायो दे बिबार नोंसोरो जाया दे होनना बुंदों मेक्सेला मर्निं साइलि होनदों टटेल भिडिअ मा होनखो हेलौ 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 टटेल हेलौ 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 मस्ट वेलकाम टटेल मस्ट वेलकाम क्रिस्टिना मस्ट वेलकाम बेनिफ्राय साइलि रराय बिबारा मा बुंखो औ नंगौ नामा मन्दिरा होनना बुंदों हेलौ लोगोफोर माबोरै दंनो नै टटेला सोंदों लोगोफोर आबैसो ओत्सबि होनना बुंदों आरोना ओमफ्राय टटेला अके होनदों ओमफ्राय साइलिया रराहाय स्किपा टटेलानो हेलौ लोगोफोर ओत्सबिया मा होनदों बिबार मन्दिरा नुबाजैसो जायो आंनि दाना बेनिफ्राय एसे पेट्रलखौ सोना होनि मेक्सेलनो होनबानो बुजायनो हागोन नों होनना बुंबाय टटेला मा होनदों स्कुल दं आदा अके बायदो टटेल अके सो माच लाइक दान होननानै गालांदो लाइक दानाखैबा टटेल ओमफ्राय साइलिया मा बुंखो मा आंनि कमेन्ट फरायालै नों सनजित मरा उरलांदो साइलि नोंनि कमेन्टखौ फरायदों एभ्रिवान गाइस कनकने प्लिज 11 बान्दा कमेन्ट गिजिए बिबारा मा आंबो आबौसो जागोन खोमा मन्दिरा होनना मिनिबाय मेक्सेला मा होनखो लाबोदो मन्दिरा आं लाबो कवाटारा थोनाय नङा खोमा हाफ मोनसे लाना होफै मन्दिरा बिदि बायना होनांगौबा मेक्सेलनो आयु खम अनगोन मेक्सेला मन्दिराखौ बिदि बायना होफैनांगौबा बेदर एवलायलायनानै नै आबौ कवाटारा नै होननानै लुना होलायलायनानै बेदर भाजा होफैलायबा मेक्सेल खम अनगोन मेक्सेला खामानि मावनोनो सुखुनाय नङा बे मेक्सेला ओमफ्राय आइ हेड इउ मरा सनजित अके साइलि आइ हेड दादा सनजितनो माबायदि गुलु गुलु माने एक कमरे में बन रहे था ना बोरैमोनलाय एक कमरे में होननायसो जासिगोनलै ओमफ्राय मन्दिरा मा बुंखो आंनिल' आबौ बिबार होनना बुंदों लांगासिनो र' मेक्सेल होनना बुंदों नै मिनिनानै ओमफ्राय मेन्देला माबा नारायण माथो उदैयाबो ख्रेब ख्रेब मोनबायलै जमराजानि बार्थडेआ गोजा ना गुफुर मन्दिरानो गोजा ना गुफुर मन्दिरा
मेरी एल बी में आई हेड यू बल मरा सनजिदों आं ओमफ्राय बिबार मेक्सेला मा बुंखो बिबार नों सना जिउ लिंक आनो दाना ओट्स बि अन दाना ओट्स बि ब्र खामानि गैना गैया दिनैलाय ओट्स बि ब्र गुड मर्निं ओट्स बि ब्र होनना बुंदों मेक्सेला ओमफ्राय जोंना मन्दिरा मा होनदों गोजा गोसोम जालायनाय मेक्सेल होनना बुंदों अनामिका सनजित मोजां मोनो गुलु गुलु होनना बुंदों आरो ना ओमफ्राय जोंना बिहरा आंखौ दादा साइलिया नोंजों गुलु गुलु नामा होनना गैयालै साइलिया गुलु गुलु ना साइलिया बहा गुलु गुलु जानोब्रा ओमफ्राय जोंना नबजितआ फैबाय जोंना सारा गुड मर्निं सनजित आदा गुड मर्निं नबजित आदा नोंथांखौ आंनि सनजित गयारि लाइभ स्ट्रिमाव बरायगोनलाय लाग्रोनाय जाबाय आदा ओमफ्राय ब्रेकफास्ट जाग्रा जायाखै आदा नबजित खोन्थाहरदो दे ओमफ्राय मेक्सेला मा बुंखो औ मन्दिरा दंथ' होनना बुंदों ओट्सबिया मा बुंखो बिबार सिस्टार साइलिखौ आयौ लिं आयं लिंसो जागोन दा आयंसो जागोननो आरडि मानो दानखो कमेन्टखौ नबजित होनदों साहा लोंबाय दा अके मेक्सेल ना मिनिबाय जोंना मन्दिराया अन थेंक इउ जोंना मन'रामा दैमारि जोंना रमा आब' फैदों मस्ट वेलकाम आब' रमा आब' मस्ट वेलकाम ओमफ्राय बिबारा मा बुंखो मेक्सेल नोंहा मन्दिरा जों गुलु गुलु नांबायलै मेक्सेलखौ ओमफ्राय जोंना आब' रमाया गुड मर्निं ओट्स बि अन थेंक इउ आर डि बसुमतारी होनदों गुड मर्निं सनजित गुड मर्निं आर डि ब्र गुड मर्निं ओमफ्राय मन'रामा मा गोजोना अके दाना मा खालामदों आब' रमा गुड मर्निं ओमफ्राय फुंनि ब्रेकफास्ट जानाय जायाखै साइलिया मा बुंखो नहीं बिबार मेरी साथ नहीं गुलु गुलु मरा अनामिका के साथ गुलु गुलु होनना बुंबाय आरो मिनिबाय रमा अन लाइक दान थेंक इउ सो माच आरडि ओमफ्राय जोंना आब' रमाया अन लाइक दान थेंक इउ सो माच अन आरोना थेंक इउ सो माच मन'रमा आब' गाया गायाखो दाना गुड मॉर्निंग एवरीवन गाइस प्लीज कौन कौन ये कमेंट कीजिए अब रोमा कैसे है और क्या कर रहा है अभी सुबह का ब्रेकफास्ट वॉकिंग नहीं हुआ है अब रोमा प्लीज बता दीजिए डेमारी दीदी और हाल चाल कैसा चल रहा है और मेक्सलामा आंखो बिबार मन्दिराजों आंजों आबै दाना अके आबौ आबै आरोना चिं चिकि चिकि बायलें नायसासिमबा ओमफ्राय जोंना मन'रमाया मा होखो अन थेंक इउ अन थानायनि थाखाय हेल' एवरीवन प्लीज सपोर्ट मी देखो आरडी को सपोर्ट कीजिए एवरीवन गाइस आरडी ने सपोर्ट मांग रहा है मस्त नाउ जोंना नै दैमारिया ओके आब' सनजित उरला ला हो गया है अयो हटेल में गुलु गुलु ना बुंबाय नै मिनिबाय साइलि महराया बिबार सिस्टार ना रागा जाबाय नै जि नायाबबाय मेक्सेलनि जानो हाया मानो बुजिया नों नोमबाजैसो जायो आंनि मन्दिरायानो नोमबाजैसो आब' रमा अन थेंक इउ नबजित आदा गुड मर्निं दे नबजित आदा गुड मर्निं दे अनामिकानिखौ गुड मर्निं होनना बुंदों ओमफ्राय जोंना मन'रमाया अन थेंक इउ सो माच अन थाखाय ओमफ्राय ओट्सपिनिसो होमबा मन्दिराया आना मिनिबायनो बिबारा ओमफ्राय जोंना आब' रमा दैमारि अन थेंक इउ ओमफ्राय मिक्स येस ओसपि ब्र हाबायावल' लेंहरनो दा बावना बुंदों आरोना जों हाबा जाथिग्रा सानसै जोंथ' हाबा जानो हाखाला नालाय ओमफ्राय अन थेंक इउ अन थेंक इउ बिबारा मा होनखो मन्दिरा नों ओट्सपिखौ लागोन नामा होनदों मन्दिरा ओट्सपिखौ लागोन लायानो नै सोंहरदों जोंना बिबारा जोंना गुड मर्निं अनामिका होनना बुंदों नबजितआ आदाया नबजित आदा ओमफ्राय मा खालामबाय दं दायो खोन्थाहरदो दे जोंना मन'रमा दैमारि अन थेंक इउ मेक्सेल प्लास मन्दिरा गुलु गुलु नांबाय साइलिया ओमफ्राय मन'रमाया दैमारि होनदों अन थेंक इउ
थेंक इउ सो माच सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ इसके बाद अनामिका प्लास सनजित बलके साइलेने हास्राय मरा साइले टेंथल गेद्दा साइले ओमफ्राय जोंना अनामिका अन थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय ओमफ्राय जोंना गथ'फोरखौ स्कुल लांनि दाना अके आदसा अके गथ'फोरखौ लांनो मेक्सेल प्लास मन्दिरा होननानै साइलिया बुंबाय साइलि सानजाब मेक्सेल इन्टु साइलि इन्टु मेक्सेल गुलु गुलु ऐसा होगा बिबार प्लास एचबी मरा होननानै साइलिया मिनिबाय अनामिका अन ओमफ्राय नबजित होनदों साइली गुड मॉर्निंग दं साइली आपको गुड मॉर्निंग बोला है नवजीत ब्रदर है हम लोग का नवजीत दादा ने everyone guys everyone गुड मॉर्निंग नवजीत दं साइली बाजै कैसे है साइली बाजै बेनिफ्राय थैखागोनलै साइलिजों दादासो जागोन एचपिखौ आं नांबायलै साइली बाजै दादा होता है रे दादा एचपी को दादा होता है बोल रहा है बिबार ने दादा क्यों गुलू गुलू बोल रहा है भैया के साथ गुलू गुलू क्यों बोला हंस रहे देखो एवरीवन प्लीज कमेंट एवरीवन कौन है सपोर्ट बेनिफ्राय जोंना आबरमा थांबाय नामा थेंक इउ सो माच आबरमा सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ साबायखर बेनिफ्राय नवजितआ मा बुंखो साइलिका रील्स बहुत अच्छा होता है यहाँ साइलिका रील्स मैं तो साइलिका रील्स देख देख के हंसता हूँ मैं ओमफ्राय साइलिया मा होनदों सब गुलू गुलू है और सब मेरी मरेगा गुलू गुलू किस बिना साइली तू भी मरता है ना गुलू के बिना साइली तो गुलू गुलू ने मिलने से हार्ट अटैक होता है साइली का ओमफ्राय लोंनोसो नागिरदों आदा होनदों दिनाव अनामिकाया ओमफ्राय मन्दिरायानो साइलि प्लास सनजित होनदों मन्दिरा बेसेबांबा अबे नंदरबारियाव अबे माबायाव खिनो थांनायमोन अबे जार्मन बारियाव ओमफ्राय दासो फैफिनलायबाय ओमफ्राय मेक्सेल गुलु गुलु माने मा होनना बुंदों बिबारा सोंदों ओमफ्राय ओचबिया साइलि होनना मिनिबाय संसार जोंना दैमा हेलौ आदा गुड मर्निं दाना गुड मर्निं ब्र जोंना संसार गुड मर्निं ब्र गुड मर्निं इसके बाद साइलिया बुंदों आदसा मराज बि होननानै मिनिबाय साइलिया बिबारा मा बुंखो मा गुलु गुलु बुलु ले होनना मिथियालै आंबो माबायदि गुलु गुलु बेयो ओइ साइलियासो मिथिगौ गुलु गुलुखौ ओमफ्राय संसारा मा नोंखौ नायनो आदा दाना नोंखौ नायनो आदा आंखौसो नायनो आरोना आं नैलै दंलाबायो आरोना खोमा नायनो नै आरोना बेनिफ्राय मा होनना बुंखो दे अनामिका दिनै रिल्स होगोन ना होनना सोंदों नै अनामिका रिल्स होगोन नामा होनो ओमफ्राय मेक्सला मा होनखो मन्दिराया एक्सेल बुजिथारालै मानसिफोरा होननानै बुंबाय नै मन्दिरा प्लास मेक्सेल प्लास एचबि मरा होनना मोनबाय साइलिया ओमफ्राय मेक्सेला जोंना मागो गुलु गुलु माने मोजां मोनलायनाय गले गले सेंग्रा सिख्ला बिबार होनना बुंदों नै एचपि होननानै मिनिबाय हारबाय जोंना मन्दिराया एचपिया मा बुंखो साइलि हाम नहीं मरेंगे आप मरेंगे गुलु हो के साइलि मरेगा गुलु गुलु के मेक्सेल राइट नांबाय नै बेनिफ्राय जोंना मेक्सेला मा बुंखो हाम मन्दिरा नों माथो गोसो थोनायानो दंसोगारो होनना बुंजारा मन्दिरा गोसो थोनायफ्रा दङ औ बिदिसो मेक्सेल होनना बुङो बिबारा मिनिबाय ओमफ्राय जोंना संसारा मा होनखो मानसि नुवाबा बायो हाबनो मोजां नाङा एलबि सार्ट खालामनो अके संसार दा बेलासियाव आङो लाइभ होगोनबालाय मानसिनो देखायगोन आं दा बेलासियाव नबजितआ मागो बिबार वांदों लोङाखै नामा ओंखामदों लोङाखै नामा ना माखो ओमफ्राय सनजित मरा डिउटियाव फैगासिनो आंना अके
साइलिया मा बुंखो ओत्स बि महरा होनदों दुनु कलिजा आंबो उदालगुरि महरा साइलि जाम्बि मावजि होनना बुंदों आं बिबार ओइ साइलिया उदालगुरिनि नङा साइलिया माबा मोनसे बांलादेश का है साइलि बांलादेश का ओमफ्राय मेक्सेला बिबार होनदों ओत्स बिया साइलि बाजै होनना मिनिबाय ओमफ्राय एपिया होनदों मा जादों लै मेक्सेल होनदों संसारा अके राइट होननानै गाबां जाबाय आरो ना बेनिफ्राय जोंना मन्दिरा मा होनखो मेक्सेला मिनिबाय साइलिया आओ मेरी घर उदालगुरि मे मरा कलिजा होनना बुंबाय बिबारा माखौ मेक्सेल मन्दिराया मोजां मोनलायो गुलु गुलु होनना मिनिबाय मन्दिरा माइ लाभ इउ होनना बुंदों ओत्सबिया ओमफ्राय एपि होननानै रागा जोंबाय मेक्सेला ओमफ्राय ओत्सबिया मा होनदों मन्दिरा सनाना नाहार हरबाय बिबारा मा बुंखो हाबा माला मेक्सेल होननानै मिनिबायनो ओमफ्राय जोंना मेक्सेला मा बुंखो आबौ आबैसो बिबार मन्दिरा जोंना बुंदों एपिया मेक्सेल होनना मिनिबाय नबजित सारा जोंना मा बुंखो मन्दिरा गुड मर्निं होनना बुंदों जोंना दुनु कलिजाया ओइ मेरा साइलि होनना बुंदों ओइ मेरा साइलि होनना बुंदों एवरीवन गाइस कमेंट कीजिए कौन है मुझे पता चल जाएगा आप लोग मुझे सपोर्ट कर रहा है संजीत मोरा फेस देखाओ बोल रहा है साइली ने आज शाम को फेस दिखाएगा बेनिफ्राय मन्दिरा मा बुंखो गुलु गुलु सोदोब गथ' सोर लाबोजेननाय बुंग्रोलायसो नंगौ बेखौ दाना आंनो बुंग्रायालै मन्दिरा गुलु गुलु माबानियाव मा होनना बुंगोन बि अफिसियेलनि एलबियाव आंनो गुलु गुलु बुंग्रोदों ओमफ्राय टिन्टुलुखौबो आंनो बुंग्रोदों माबायाव बि अफिसियेलनि एलबियाव आंनो बुंग्रोदों बेनिफ्राय मेक्सला मा बुंखो बिबार ओत्स बि नाव सोंहर ओइ माबा जानजार ना आं ओमफ्राय जा बिशालबो दंमोन आरोना बिशालबो दंमोन आरोना ओइलाय ओत्सबिबो दंमोन गुलु गुलुआव बाथ्राखौलाय आं दिहुनग्रोदो आरोना ओमफ्राय आं दिहुननाय समाव ओत्सबिबो दंमोन ओमफ्राय बिशाल दंमोन बि अफिसियेल दंमोन आरोना बानायजेननायाव अभी देखा संजीत नहीं हमको देखेगा ओत्स बि मन्दिराया होनदों नबजित आदा मरनिं होनना बुंदों आंखौबो लेंहर दे मेक्सेल हाबायाव होनना बुंदों बिबार ओत्सबि नाव सोंहर बिबार होनना बुंदों बेनिफ्राय बिबार सोरनि हाबा होनना बुंदों ओमफ्राय एबिया मा होनदों बेरे फुंजानि मा गुलु गुलुलै बेफोर होननानैलै बेरे फुंजायाव गुलु गुलुआ हिट जायोनो माथो ओंखायनो बिसोरो बिदि जाजोब्बाय खोमा ओइ मरा साइ आइ लाभ इउ मावजि जाम्बि होनना बुंदों बिबारा मा ओत्सबिखौ रागा जाबाय खोमा मेक्सेला होनना बुंबाय नै मिनिबाय मन्दिरा मा बुंखो मिनिबाय साइलिया मा होनदों ओइ कलिजा सेम टु इउ मरा होनदों मेक्सेला बुंबाय एपि मैया बबाव खारा नों हराव बिबारनाव एलबियाव होनना बुंदों बाय बाय मरा सानजित नौके साइलि ओमफ्राय आं मिनिबायल' थानोसै होनना बुंदों माबाया मन्दिरा हारा गैयै बेनिफ्राय नबजितआ मा होनदों दे दोनथ'बाय बाय बाय अके अके नबजित थेंक इउ स' माच नबजित सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ रोजा रोजा साबायखर थेंक इउ स' माच मन्दिरा मिनिबाय जोंना ओइ संसाराव मा होनखो आदा मा खबर मा मैगं दंबावो आंनो होफै पानेरियाव दाना मैगङा सबाय बिमाल'सोलै जेबो गायाखै सबाय बिमाल'सो आं थाइबें गायदोंमोन खुमब्रा जोगोनार गायदोंमोन जेबो आबदाल लानाय जायासै बेनिफ्राय मन्दिराया मिनिबाय आरोना ओमफ्राय दुनु कलिजा मोनदों अके मरा साइलि जाम्बि होनना बुंदों आरोना बेनिफ्राय साइलि बाय बाय मरा साइलि अके साइलि मन्दिरा हाबाया माला मेक्सेलजों होनना बुंदों नै ओमफ्राय जोंना मन्दिरा होननानै हादरबाय ओमफ्राय साइलिया मा होनदों बाय बाय मरा सन्जय उरला अके साइलि जोंना आरडिया मा बुंखो सोरबा आंजों लोगो गैयाबा लोगो जाहरदो आंबो रिटार्न हरफिनगोन होनना बुंदों ओमफ्राय मेक्सेल होनना गाबबाय साइलिया आरडिना साइलिया गाबबाय मन्दिरा मा बुंखो मेक्सेलआ आंनि आबौसोलै फाग्लि नों मा बुजिथारा बिबार होनना बुंदों नै ओमफ्राय बिबारा मा बुंखो दादा सन्जित मासे बादुला नुदों नोंखौ नाना बादुला
आंखौ बा आंखौ बाजालासो नुबाय नामालै ओमफ्राय जोंनो साइलिया थिना गाबबाय आरो दे कमेन्ट दानबाय ओमफ्राय संसारा मा बुंखो आदा मा मा मैगं दं आंनो होफै फानेरिया होनदों आरोना हाब फानेरियावलाय एफा गोजान माजों थांनांगौ आंलाय सबाय बिमाल'सो दंलै सबाय बिमा ओरैनो न'आव जानो आन्थाल'सो बारा नङा आरोना फानजोब्बाय गैला खान्थाल फिथाइ दं खान्थाल फिथाइ जानो नामा खान्थाल फिथाइ ओमफ्राय मा होनना बुंखो धुनु कलिजिया ब्र' मरा साइलि थांलै दं आंना होनना बुंदों ओमफ्राय साइलि बल' दियार बोल रहा साइलि बल' मेक्सले पूछता है साइलिया बुंबाय तू फेस देखाता नहीं सनजित मरा उरला तेंतुलगे दाहा साइलि दा बिबारा मा बुंखो औ आबौ मारसो औ आबौ मारसो होमबा मेक्सेला होनना बुंबाय मिनिबाय ओमफ्राय जोंना अर्सियानो किया वास मरा साइलि संसारा मा होदों खाथिसो माथो उदालगुरिनिफ्राय पानेरिया खाथिसो खाथियालाय गारि गैयालै आंना गारि गैया बाइक थानायबा बेलेग खोथामोन बाइक गैयाना आंना दैलिक बाजै किउ र' रायहा दैलिक बाजै साइलिथ' दैलिक बाजै बेनिफ्राय साइलिया मा होनदों आरदि सनजितखौ देखावना होनना बुंदों मन्दिरा मा बुंखो आयौ आंना मबाइल चार्ज गैला रखरा दासो नायसनदों होनना बुंबाय आरोना बादावलायनाय होमबा ना थुन्थ्रि बेनिफ्राय बिराद फिसासानो एब्रेलाबायनो हायोलै माबाया मन्दिरा जिखुनु बाजार साजार ना मानसिफोरखौ मानसि गेजेराव एब्रेलांलाबायो थुन्थ्रि थ्रिनो मेक्सेला माखौ सानसे आबै सानसे सना बिबार होनना बुंदों आं बेफोरखौ मेक्सेलखौ आबौ ना दादा ना फंबाय होनना बुंबाय आरदिया बुंदों हनै नोंनिखौ गेद्दा बुंबाय होनना बुंथोंलै गेद्दा बियो साइलि तु सिद्दा कर दो मेरा तेराखौ ओमफ्राय संसारा मा बुंखो बेरायनो फैथाव थावनो दाना पानेरि बबे जराव थायोब्रा नोङो पानेरि बबे जराव थायो आबौथो आरो बिबार नाना आबौसो आरोना नों ओमफ्राय बयसखौ मैया एल बि आव खानाबि मेक्सेलनिसो होनदारना अके बिथराया मा होनदों गुड मर्निं आदा होनदों गुड मर्निं मेक्सेला मा होनखो उदालगुरियाव लोगो हम बिबार होनना बुंदों साइलिया होनदों अभी देखाओ मोरा सनजित 10 सेकंड के लिए नहीं 10 सेकंड एक सेकंड भी नहीं है साइली बाजै ना साइली तो मतलब दैलिक मार्केट एमपी ने बोला गुड मॉर्निंग जी गुड मॉर्निंग सपोर्ट एमपी को सपोर्ट करो गाइस एवरीवन मेक्सेला बिबार होननानै मिनिहर माबाबाय नै ओइ मरा साइलि मा खालामदों जाम्बि होनना बुंदों ओमफ्राय एमपिया मा बुंगो सापर्ट देखो दुनु कलिजानि मरा साइलि क्या करे बोला गुड नाइट लै गाइस होनना दे बिबार दे बिबार माबा बिबार होनलांबाय माबा मन्दिरा गुड नाइट मा होनना बुंगोन खिथु गग्रेबसो जोंना मन्दिराया ओमफ्राय बिबारा मा बुंखो नों आबौसोनो मेक्सेल होननानै मिनिबाय एमपी से सपोर्ट करो एमपी को एवरीवन गाइस सपोर्ट एमपी को सपोर्ट ओमफ्राय बिबारा मा होनखो मन्दिरानि आबौ मेक्सेल होनना बुंदों संसारा मा होनखो पानेरि हाइ स्कुल सेराव आदा होनो पानेरि हाइ स्कुल माने बै पानेरि पुलिस थाना नामाब्रा बेनिफ्राय मेक्सेल होनदों औ आबौबो जायो ना लिंनो हागौ आबोर दावखे इट्स बि अनन बिथराया नोंनो ब्लु होखानायसो ओमफ्राय साइलिया मा होनखो मेक्सेल सनजित को बोलो ना प्लिज फेस देखाने के लिए बोलो ना बुंदों एमपिया अनन ओमफ्राय बिबार सिस्टार नों बहानि जारौ होनना होनदों बिबारा जोंनि उदालगुरिनिसो बे बिबारा दिनै फाग्लि जादों गाइस मोनदों बेनिफ्राय साइलिया मा होनखो सनजित का सर पटांगा खुले साइलिया जाव सर पटांगा खुले बिबारा मन्दिराना मिनिबाय इभिनिं देखायगा बोला साइलि इभिनिं में देखायगा साइलि मरा ओमफ्राय मेक्सेला इभिनिं में देखायगा साइलि मरा होनदों ओमफ्राय एमपिया बुंबाय सापर्ट करो प्लिज दीदी होनना बुंदों देखो सापर्ट करो एवरीवन गाइस एमपी को संसारा मा होनदों औ आदा होनदों अके मालाबा थांगोन र' संसार मालाबा थांगोन एमपिया होनदों जयनिं मी एमपिया बुंदों सापर्ट करो प्लिज मेक्सेला बुंदों र' दै ब्रेकफास्ट खालामनो अके मेक्सेल ओमफ्राय दुनु कलिया होनदों मन्दिरा दिनै सिनाया ना आंखौ होनना बुंदों ओमफ्राय साइलिया मा बुंदों
नहीं मैक्सेल मुझे अभी तक नहीं ना है होनदों आरदिया होनदों बिथराय लोगो जाहर होनना बुंदों नै बिथराय लोगो जानांगौनो आरदिजों बेनिफ्राय ओरैनो बिबार नोंखौ ओटिपिया लाइन लादों एसे बुरखायदो बिबार होनना नै ओटिपिखौ एसे बुरखायनांगौनो बिबार जोंना मन्दिरा बुंदों आरोना एमपि सापर्ट मोनदों मरा साइलि फाग्लि जाम्बि होनना बुंदों दुनु कलि जाया ओमफ्राय जोंना मन्दिरा माखो दुनु सिनायो मानो सिनाया जानो होनदों र' मन्दिरा दादाजो जागोन ओटिपिखौ दारना बेनिफ्राय जोंना साइला मोनदों कभी नहीं आऊंगा मैं तेरा हेल्प ओके ओके साइले तू रोज बोल रहा है ये बात ये तो कंपलसरी कॉमन हो गया रोज बोलने वाला बात है बेनिफ्राय एमपि ना सापर्ट नोंखौसो लागोन नो ओटिपिया नाम बुंबायलै नै ओमफ्राय जोंना एमपिया अन थेंक इउ मन्दिरा ओटिपि नांबाय नै जोंना बिबारा ओमफ्राय साइलिया मा बुंखो इवनिं नहीं आओगी संजित की एलबी में मुझे कहीं और जाना है यार जाओ जाओ साले मतलब ओयो होटल में जाएगा साले ने अच्छा ओयो होटल में संसार सपोर्ट करो नों प्लीज ने एमपिया संसार आपको बुला रहा है बिथराया मादों आरडी कमेन्ट गालां आंनाव होनना बुंदों मन्दिरा मा होनगोन ओचडि प्लास बिबार होननानै लाभ हारना मिनिबाय सापर्ट संसार नोंखौ सापर्ट बिदों नै जोंना एमपिया साइलिया मा होनदों हा कलिजा आं फाग्लि जाबाय मरा कलिजा होनना बुंदों कलिजा होनदों मन्दिरा मानो मेसेज हराखै होनना बुंदों बिबारा मा होनदों मेक्सेल जोंहा मन्दिरा ओचबिनि हाबाआव थांनांगौ दे होनदों संसारा मा होनदों हेलो गाइस मुझे भी सपोर्ट कीजिए लाइक सब कर दो मैं भी सब रिटर्न करूंगा बोल रहा है देखो संसार को बस सपोर्ट कीजिए संसार सभी को बैग रिटर्न करेगा एवरीवन गाइस एमपी ने बोला मन्दिरा सपोर्ट जा समाय खादों ओचबी प्लास बिबार वाव बिउटिफुल होननानै मिनिबाय नै जोंना माबाया मन्दिरायाबो देनजारलै थिफ्रि मानसिया गोनो रोङिफोरा ओमफ्राय एमपिया अन थेंक इउ साइलिया मा होनदों सर्च में नहीं आऊंगे संजित सर्च में मोरास प्लीज अच्छा ओके इसके बाद on thank you joining me already support them sub on thank you ओमफ्राय मन्दिरा ओचबिनि हाबाआव थाङो ना थाङा होनना बुंदों थाङा मेक्सेल मन्दिरानि हाबायाव बेनिफ्राय हेल' एभ्रिवान प्लिज सापर्ट होनना बुंदों आरदिया ओमफ्राय साइला बुंदों एमपि मा फाग्ला जाबाय नों सापर्ट खालामनो दसे आरोना एमपिया अन ओमफ्राय दुनुखुलिजा मा होनदों मरा साइलि फाग्लि आंबो नोंनि थाखाय फाग्लि जाबाय होनना बुंदों आरदिया गाबबाय आरोना एमपियानो सापर्ट बेनिफ्राय जोंना बिबारा मा बुंखो नोंखौसो बाजै लेंनो होनदों ओचबिया आंखौ मन्दिरा होनना बुंबाय आरोना बाजै नामा गाइस सापर्ट साइलेंट थुत मोरा खुलिजा साइली खुल का बोल रहे ना थुत ऐसा बोल रहा है साइली ने और साइली ने कौन सा बार 2-3 साइली का मतलब एक्टिंग को अच्छा लगता है मेरे फ्राई सपोर्ट एमपी ने सपोर्ट बोल रहा है देखो एवरीवन गाइस सपोर्ट एमपी को सपोर्ट बिबार मन्दिराखौ बाजैसो लेंदाना मन्दिराखौ बाजैसो लेंनांगौ नामा आं बिदि थिफ्रि मानसिफोरखौ बाजै लेंनो लाजिलै मिथिबायना बेनिफ्राय everyone me die Maxwell live scream language of guys होनना बुंदों ओमफ्राय जोंना बिरु अफिसियेल 18 लाख दान थैंक यू सो मच 18 लाख दान देने के लिए मोस्ट वेलकम बिरु आपको स्वागत है मेरा संजीत गोयरी लाइव स्ट्रीम में स्वागत एमपी ने बोला सपोर्ट कहूँगा ना संजीत तू प्यार नहीं करता है मेरे से हाँ थैंक यू इसके बाद बिथराया बोला आं थांथ'नोसै आदा ओंखाम संनि अके कलिजाया बोला तू मोरा पागल साइली मेरा
हु नाम दा साली तो कलेजा का है इसके बाद आदिया बुंदों अन थेंक यू सो माच आदि अन थानायनि थाखाय मा इसके बाद अके दादा इट्स बि आं बाजै लिंनोसो मन्दिराखौ ना बाजै लिं ओं मेक्सेला होनदों अन थेंक यू सो माच मेक्सेला अन थानायनि थाखाय ओमफ्राय इसके बाद टू मोरा कलेजा ना मिनिबाय एमपि अके नाम नोंसबिया मा होनो ओमफ्राय जोंना बिबारा मा होनखो मन्दिरा इट्स बि गुलु गुलु गुड मर्निंग एवरीवन जोंना हम लोग का फिरू ने वाला फिरू सर ने वाला गुड मर्निंग एवरीवन गाइस प्लीज बीरू के साथ भी फ्रेंड बनते रहो बने जाओ हो जाओ मॉर्निंग सर ना बुनो जोंना मेक्सेल ने गुड मर्निंग सर बोला हे मा ना अबाव मालायनो मैथाजों जानो ना मालायनि बेदर फायगो जाग्रा सोरमोनलाय जोंनि गामियाव जेनेबा दा जोंनि मोनसे कुइसन आरो ना मालाय जुमाय फेनानै मालायनि बेदर फागोखौ जाग्राया सोर खुमब्रा ओंख्रि मोनजायाखै होनना बुंबा सोरखौ होगोन नोंसोरो आं इदावनो मोजां मोनखायो लायगोनलै र' ओंखाम जानोसै ओमफ्राय मेक्सेल सन्जित का दिल पाथरखाय साला गुलु पाथरखाय आं ओंखाम जानोलै ब्रेकफास्ट माबा लायनांगौनो एमाव दैनांगौनो लोगोफोर सोर एमाव दैफोरखौ सोर बिमाखौ अनो खोन्थाहरलाय कौन कौन माँ को प्यार करता है बोलो आज मैं माँ का मतलब काम करने वाला हूँ एमाव देबाय करेगा मैं एमाव देबाय साइली हाँ साइली कमेंट करो साइली मोरा रोनानै जायो माथो जानो गैया नालाय खुंगाया एसे बुराया ओंखाम जानो नागिरदोंमोन नामा बिसोरा अन्थाव बाथावनो टेस्ट मोनजासै मानो खुमब्रा ओंख्रिनि टेस्ट मोनजासै एम्फौ बेदरजों नसिजों ना आयदाय बरिया दिनै एम्फौ बेदरजों लोंनांगोन बायदि मोनबायलां बेनिफ्राय मा बुंहरखो आं ओमफ्राय आयौ आं बारस'ला जोब्बाय दै आयु मा रायखो आंहा खोनायासै कल फैनानै माबा ओंख्रि ओंखाम गोमादोंनोलै ओमफ्राय ओमफ्राय जासिगोन होनना सोरसो एम्बु बेदर जायो खोन्थाहरलाय नै एम्बु बेदर सोरसो एम्बु बेदर जायो माने एम्बु बेदर आरोना जोंना दा पार्टिथ' नङा न'नि आरोना मा होनो मैया मोनायाव हमनाय मोननोलै सोरबा फंबाय हमना लायनाय नो ओमफ्राय संसार जयनिं जादों नै एसपिजों कलेजा लान्था लान्था नांबाय आरो नै जासिगोनमोन होनना बुंदों नै जोंना माबाया एसबिया आं बेयाव थांनांगौमोनलै बालाखौला माबा फैनाया मा फैबाय थादों सोरबो बेखायनो दिनै बेंकआव थांबाय थांनांगोन दिनै खननै थांना बेयाव ओके दादा सन्जित थाथ' दे मबाइल होनो आं बाय दादा अके दादा सन्जयखौ आदा आंबो थांफागोन दादा नोङो सन्जयखौ बोरै सिनायो एसे खोन्थाहरलाय देलाय सन्जयखौ बोरै सिनायो खोन्थाहरलाय देलाय जोंना फालि आरदिया मिनिबाय आरोना
Được này thôi. Chút này. Còn nông sản thật là đấy, nông thôn về. Oke. Be mandira gulu ba oke. Bi ada mandira gulu ba nungsuna. Mora bibari sars Q नै dia roko nung. Maxel ba nung. इसके बाद कॉलेज कमेंट लगाओ सारी लगाओ मा सानैनि हाबनो सोरनि सानैनि हाबदों बारा हाबजायाब्रा खिन्थु सुगावबो मिथिबाय लबे पाप नायखोनाय लबे पाप पाबे मिथु नायखोनाय बिसोरो माबाया गुवाहाटि थांबायनो खामानि गुवाहाटि थांसोराव माबाजों दिन्थिं ओमफ्राय बिमाया होनबायनो आं गुवाहाटियाव नोंनावबो फैसा खालामलांनांगौ फैसा जगार खालामगासिनो ओमफ्राय अमा आदार होनांगौ मानांगौ नों न'आव थादो जेरावबो दा थां बाइक मोनैनि लेखाखौनो फरायलायनो गारबाय बोसोरसेयानो ओमफ्राय न'आव थाबाय थानानै आंनि नांगौखौनो होगोन होननानैसो नांलायबायनो नोंसिनि खोथा खोनासं आं फैसा हर होनबायनो 2,500 दिहुनना बायनो फुं खालामनानै लागा फैसाखौ ओमफ्राय मोनायावनो थोरसि जि सोखाजोब्बायनो खारबाय 2,500 लाबायनो ओमफ्राय बिमाया जोंनो थानो सुखुवाबा फैफिन होनदों बिफायाबो माराथिजों मबाइल सोना लाजाबायनो बे ब्लग आं साब खालामबाय नावदाना ओमफ्राय संसार दैमा मबाइल नाम्बार हरलाय आंनो नोंनिखौ संसार दैमा माने आंनि बे भिडिअआव वाट्सएप आंनि बे भिडिअआव इन्स्टाग्रामनि लिंक दङ आंखौ इन्स्टाग्रामाव फल' खालामनानै नोंनि नाम्बारखौ हरलाय आंनो संसार आंनि बे भिडिअआव मा होनना बुंगोन इन्स्टाग्रामसनि लिंक दङ इन्स्टाग्रामसनि लिंक दङ इन्स्टाग्रामसखौ फल' खालामनानै आंनो नाम्बार हरलाय बिबार सिस्टार आंनि मन्दिराव खेखे कमेन्ट खालामबाय थादो लोगोफोर आं जाया आदा गियो एम्बु गोना नङा एम्बु जानो नङा माने नोंनि नाम्बारखौसो नांगौ आंनो इन्स्टाग्रामाव फल' खालामनो नाम्बार हर दालाय सोरखौ हरगोन बेलाय बिजि मोनबाय बियो दाखालि खनसे आं माबा होनहरखाबायनो मबाइलखौनो बिबाय थायो लोमजादों खामानि मावनो अबे जायगायाव दङ बे अबे जायगायाव दङ खामानि मावनाय बे माराखौनो गावानो गावानो हिनजाव माबानो लादोंदां बेखौ नङाबालाय मानो सेना लानो हिनजाव मानसियानो जों बायदि जानांगौ बेले सालु जोंफोरखौ नाय नङाब्ला बिदि खालामलायनाङा जोंफोर आंनाबो दंब्रा आद्रा लोगो दंमोन आंनाव लोगोफोर कमेन्ट खालामस्राबाय थांलाबायलै दोस्त मतलब मैं मतलब तोरा मतलब मार्केट जाना है मतलब आं हाथाय थांनो नागिरदोंलै लोगोफोर मैथाजों नाजों जाहैनो ना लायना फैनो नागिरदों आं आथिं आखाइ सुनांगौ र' दै थाथ'
everyone guys नोंथांमोन आंखौ जोबोद सापर्ट खालामबाय आरोना अके थेंक इउ स' माच सापर्ट खालामबोनायनि थाखाय आं माने लंपेन्ट गाननो दे र' जन ब्र फैलायबाय नामा जोंना जन ब्र मस्ट वेलकाम लंपेन्ट गानदों आङो अके माबा माबोरैथाय न'आव हाद्रियाब्ला थाबजोबो नै चेनेलावनो बुंबो फैयो ओइ मा ना जागोन नोङो मा ना लकेलसो मोनजायो आंलाय लकेल नायाथ' रौ बिदि मोनोना मोननो नागिरा फुं टाइमाव बेबो मोनसे खोथा आं फैसा थाइसेबो लाखायाखै नों जे मालाबा नों मोनजानाय मैगं माखौ मोनजायो आं फैसा लायाखै होनबा थाइसेबो नै 100 माबा 60 थाखा फवा लायोनो दाना माबायाबो सान्दाया जोंनि 100 थाखानि 120 थाखानि सान्दाखौ लाबोदो 120 सान्दा आधा केजि किमान फवा होननानै सों ओमफ्राय आधा केजि लाबाय बे 20 थाखा नों बेलेग मैगं मा लाबोना जाफैयो जायोना ना मा जायो ओमफ्राय जुदि ना लकेल लाबा ओमफ्राय ना लकेल मोनोबा ना लकेलखौनो लाबोदो माबाजों 70 थाखा फवा लागोन आमाइनि साइकेलखौ लांथ'नोसैलै आङो इनालाय साइकेल ताला मारना गालांना फैलाय मा मारै नांगौ मारैखै नै मारदों लुबुरदों बारा बेसेबां बाथाय गोथाव जाया ने एसे लुगैनायसो खालामनांगौ आंथो आं फन हरगोन आं आयौ साइकेला फामानो गैया मा होनना बुंखो आदा आंखौ फल' खालाम इन्सटाग्रामाव संसार दैमा नामजों माबा मा होनना बुंगोन संसार आंखौ नों खालामग्रोलाय इन्सटाग्रामाव आंना नों बे भिडिअ डिसक्रिपसनाव लिंक होना दोनदों आंखौ खालामलाय आङो खालामबानो आं बेक खालामगोन टेनसन लानाङा ओमफ्राय थाबाय आरोना सापर्ट खालामफैनायनि थाखाय बेनिफ्राय संसार ब्र साबधान अके कमेन्ट चेक होनना बुंदों मरा साइलि फाग्लि कलिजा ब्र साइलिया एसे मानसिया मेन्टेल खासोलै मेन्टेल हस्पिटालाव लांनांगोन ना अनामिका अन थेंक इउ स' माच अननायनि थाखाय ओमफ्राय लिंकआनो थुजायाखै आदा होनना बुंदों नङा जिखुनु भिडिअनि डिसक्रिपसनावनो लिंक होदों आङो नाय आंनि जिखुनु भिडिअआवनो थां नोङो इन्सटाग्रामनि लिंक मोनगोन आरो ना इन्सटाग्राम वाट्सएप माबा इन्सटाग्राम फेसबुकनि लिंक मोनगोन नों जिखुनु भिडिअआवनो बेनो होबानो जाबाय आरो ना बेनिफ्राय आरदिया नों आरदि हाबायाव ब्र होनना बुंदों आरो ना साइलाया मादों बाय अल अके दासो ओंखाम दासो जाखांदों आंहा दा ओमफ्राय जना बसुमतारी हेलौ होनना बुंदों आरो ना जन ब्र नोंबो थेंक इउ स' माचलै आंनि लपेन सापर्ट खालामनायनि थाखाय दे ओमफ्राय इसके बाद
अके आदा र' थाथ' होनबानो अके ओमफ्राय संसारा नों ओमफ्राय जोंना जन ओमफ्राय मा होनना बुंखो सिकिबा जन ब्र' नोंनिया इन्टारेस्ट जायोलै बेकग्राउन्डआ लोंनानै भिडिअ लोंनानै एलबि होनाया बेकग्राउन्डआ गाजान ना जन ब्र'ना गुड मर्निं जन आगै होनदों ओमफ्राय जोंना नार्जारि फैयो आरो ना मा नाम बियो कानेस्वर नार्जारि होनदों वेर आर इउ फ्रम महादेब आंखौ होनदों ना आं माबानि उदालगुरिनि आङो आइ एम फ्रम उदालगुरि एसकिबा जना मादों बसुमतारी बाजै ओंखि बोरै खबरा होनना बुंदों ओमफ्राय थिबानो सनजित मरा थाथ' बाय बाय इउटि अके थेंक इउ स' माच अके थेंक इउ स' माच एलबि होदोंब्ला होनदाना एलबि होयोब्ला दाखालैनिफ्राय होनदाना अके बेनिफ्राय जोंना बसुमतारी मा बुंखो आंनाबो चार्चआव सोनासो फैदों आगैनो चार्चआव सोनासो फैदोंनो आं एलबि दोननोसै नाङाब्रा लोगोफोर आं माने नै साइकेल सालायगासिनो बाजाराव थांबा माने टाउनाव आरो ना खाथि जाहैलाय ना लायनो थांगासिनो आरो ना आङो ना जाहैनो दिनै न'आव अके ओमफ्राय अके होनदाना जन ब्र'आ अके जन ब्र' अके किउ नै आंना टाउनाव फैबाथाय नेटआ फ्रि जालायसिगोनलाय दा टाउनाव फैबायना नेट फ्रि आरोना आंना दे होमबा दे होनना बुंदाना जन ब्र' ओमफ्राय माजों सोलाबोखो जन ब्र' एसे खोन्थाहरलाय माजों सोलाबोनाय जन ब्र' सोलाबोनाया माजों सोलाबोखो दाहाय फै आगै जन ओंखिना दाहाय फैनांगौनो जन माबानियाव जोंना बसुमतारी अनामिकानि एलबिआव माबासोआव 10थासोआव ओमफ्राय बसुमतारी खैथायाव होगोन 10थायाव ना 10थायाव एलबि ना बसुमतारीना 10थायाव आंथ' बसुमतारीनि एलबिआव 10थायाव थानो हास्लाबनाय ना ससिगौ मानो होनबा आं दिनै बेंकआव थांगोन आरो ना माने आंना माने बुस्थुआ ना माबाया एटिएमआ माबाया एकाउन्टआ माने माबा माबि एसएमएस फैलागासिनो मा फैदोंथाय हमनो नायासै आं एसएमएसखौनो माबा केवाइसि होनांगौ मानांगौ माबा माबि होलागासिनो आरो ना ओंखायनो एसे थांनानै सोंना फैनो नागिरदों आरो ना आङो दिनै बेंकआव माने बेंकआ 10थायावसो खुलियो नालाय ओमफ्राय दालि आलुसो होनना बुंदों आरो अके दालि आलु आरो ना गोथाव खैथायाव दं आजा होनफिनो आंना खामानिनो आरो ना बेनिफ्राय हरावल' ना दानो हायो आं आरोना दे आं 10थायाव होगोन ना 10थायाव होयोनो अनामिकाया साननि 10थायाव बे टाउनाव ओइ साला आं अनल' दोनथ'नोसै खोमालै लोगोफोर माने बाजारावसो रायज्लायनो उसुबिदा जायोना अनल' दोनथ'नोसै आङो
दे होमबालाय दोनलायनोसैबालाय आरोना आं उन्दुनो नागिरदोंमोन आरोना दसे नोंसोर रायलायबाय थायोब्ला दसे उन्दुगौमोन आङो दे ओमफ्राय दसेल' सानाव दोनदोलै आङो एफा गरम जाबायना सोर सोर फैलाजोबखोलै आं मिथिला सोरबा सोरबा फैलाजोब्बाय दोननोसै आङो मानसि गैला बिदुता आं इलबि दोननोसै बिदुता गुड मर्निं बोल रहा था आं इलबि दोननोसै थैंक यू सो मच गासिखौबो एवरीवन सभी को थैंक यू सो मच मेरा 4:30 बजे में सभी लोग आ जाओ मैं 5:30 बजे में मतलब सभी को थोड़ा हेल्प करेगा सभी को मैं एक नहीं तो 2 आईडी दे देगा मैं फुल सपोर्ट करेगा 5:30 बजे में सभी आ जाओ थैंक यू सो मच फिर मिलेगा बाय बाय